हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय जोंहा जाहैबाय दिनै काति गासा सावनाय काति सावनाय फोरबो ओमफ्राय मोनाबिलिसिम जोङो मा मावलाङो लोगोफोर देखायलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोनखौ आसा खालामबाय मा फालतु नङा इदिन गाराबा आखाइ फारसेजों रोङा दे नों फै दा फोरोंगोन आं फोरोंगोन दा आं इखिनिखौ नांगौबा नों गुदि गुदियाव अन्थाइ दं दे थाइजौ दंफांनि जिं जिं गोजा बिबारा होनखादो मोनसे दाननांगौबा नों मोनखाबाय बिबारखौ दाननो होनायखाय दानामोन आं दा दाननानै लाजिखांग्र नोंखौ होनायखाय दानबाय दे दान इयो जेबो नङा बिबार बिबार नङा सैथियो खानाया जाहैब्रें लोगोफोर हाग्रा दंफांखौबो बिबार दंफां दां होननानै सन्देहावनो दाननो नागिरलाय लांला बेस्राया दासो दानफिनदों लोगो मोननानै रायलायगासिनो गसंदुनानैसो नै नुबायना बिदिबा माला हाग्रा दानखांगोन बेलाय होना लिरनो हायासै ओरैनो उसुंसोमोन नालाय हाब्रुखौनो देल देल लागायनानै दैजों लागायनानै लिरखांबाय दायो हाबनोसै आंबो बारियाव सिखा लाना फैबाय सासेया ओइ खनायाव र' देखायनां मालाय न' खाथि खाथि बारियाव मा होनगोन दा इखो बिबार बागान दङ बिबार इमान मोजां मोजां बारो आंबो गायदोंमोन गलाघाटनिफ्राय लाबोनानै लांदां लुंदां अबेखौ नों फुनाय बारिखौ बिदि सनो मैनो बारिखौनो सनजोबखाबाय नै हाग्राखौनो सनजोबखाबाय बेखौनो नों फुदों इमान मोजां बारनायखौ फुयोलै नों फुमारदोंना दानो थगायदों ओइ गामिथिंजाय मानसिफोरा खामानि मावाखैमोनबा नोंखौ बिखुं गिराव दुब फंसेबायमोन आं इमान मोजां थांदों बेखौ जुदि बेबायदि थांखानाया फुजाफिनबाथाय थैनो नागिरो थांनो नागिरा इसोर दङ नङा एफा मोजां बेनो साबसिन जादों नै बेखौनो फुदों बेंग्राया नों फुमारदोंना हसा मूर्ख नै फांसे गलाघाटनि नै इखौ नाय बेयो बेबायदि गिदिर जाबायमोन बेखौ आं बैथिं अमा खानायखाय नैयाव गायदों इयो थैबाय गिदिर जानायखाय मिथिबाय जावायग्रोनो मोनाबा इदि डाइरेक्ट गिदिरखौ गायबा थैयो दे जल्दि माला ओंखाम मोनजागोन ओंखाम उखैबाय दानखांबासो ओंखाम मोनजागोन खोरदै बाथोन जानांगोनलै ना लोगोफोर दिनै ना काति फोरबो होनोना काति फुजा होनोना काति बिहु होनोना मा होनो लोगोफोर एसे फोरमायना हर आं बांद्राय मिथिया कार्तिक थैबाय आं कार्तिकनो काति होनो कार्तिक होनो जेनेबा कातिखौ कार्तिक जे होना उदै गेन्द्राखौ नुबाय ने पेटवा पेट सिक्स पेक पेटवा पेट जायो काति गासानि दिनै साखि सावगोन लामायाव बाथौआवबो जेनेबा ओमफ्राय बारिफोराव नै बिथाङा हाग्रा सनलादों आं न'खौ लिरखांबाय देखायलांगासिनो लोगोफोर दिनै मा जागोन खैथाखालाय ओंखाम खुसोबाय आं आखाइ माबा हाब्रु लिरनाया दै रोगानायफ्रा आबै एक्ट्रिस बायदि नुयो काति मांखोनि एक्ट्रिसथ' आरो सोरखौ आसोलानो बे होमबा अमायानो दैफोरा लेथ्रा जायोना मोनबा भिडिअ गिखासिगोन इयो भिडिअखौ नुबा सोरमोन इयो गिखासिगोन दा मेंबायदां ओमफ्राय
नैखिनिया हाग्रामेनफोरखौ आंखौसो दाननो होबाय थादों दानदो इखौ दानबासो साफा नुगोननो बेयाव सिं सिं दाननांगोन माने माबाफोर दं कार्बिफोरा दं सान्दुं मोनानो ओइथिं थां ए माबा बेयाव दाननोना दे जोख्लायना दे जोख्लायनो हायालै हाथि फिसायाबो बोलो गैयाबा बोरै जानो हाया आरो सिखाया दे वाव ओ जलवा है हमारा कल हाननो नाबाय मोनहानाय नङा देलाय मोनहागोन बायदि मोनदां मोनहाया दे ना मोनहागोन दान्दा गोजावजों हाननो हागोन दे नङाबा दान्दा खाज्राय खासि खाज्राय थखा थायखायो फिथाइफोरबायदि जानो होमबा गाहायावनो आं जों आं बे केमेरा पार्सन मोसाहारि आङो आदानि वाटार साप्लाइनिफ्राय खोबा बिबार लाबोनाया बारसिगोन ओमफ्राय आं एसे खुसि मोनबाय नै खाथियाव लाबो नै बरिया थिबाय मा कालार चन्दन कालार ना पिंक कालार ना सासानि दिंखियाखौ दानना होनो दासो मिथिसिगोन आंलाय मन्दिराव थांगोनदां ना दाखालि गनाया समाय गानबासो हिर' नुयो वाव गिजिया ओंखारबाय नों थाङा बाय बाय हाथाय प्लास्टार खालामनांगोन थांलाय ए तोर साइकेल भाङिला र' आजि गारियानो दे लामा बानायनायालाय आरो सानैजों सकआव थांनानै खुसेरखौनो सकआवनो दोनना फैबायनो बिब'जों फंबायजों हामदो दे आइसाना बायबाबो मोनगौमोन दासो नांगोन ए डिम्पल थांलाय लायो माथो बेना एनि डिम्पल थांलाय लायो नै जोंना होखारो मा गोनां दालाय गोनां जारलासो खोमायानो बेरजोबोसो दा ओइ बापा ओइ बेमारिखौ लानानै नै बेमारिया उथिना फैदा बेमारिया जाब्रें ब्रेंनो फैबायलै आया खोमाया रोंजोब्बाय गिला साबोरलै पुलिसमेन थांसिगोन मालाय नुनाय नंला हा नुबाय थानांगोन ना नुनाय नंला ना होनदों आं मा खबरलै बेमारियालाय बोद्रादलानो खानाय हानाय सिथर खोनाया मानो इनि अके खर' थिखिनायावसो गोलाव गोलाव हे प्रभु हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ
बिदि माबाया गावखायो आरो फिथा न' लिरदोंना न' बाथौ लिरदों काति फोरबोनि लामायाव साखि सावखांबाय जोंथिंजाय कालि फुजायावसो बिदि सावोमोन इयाव फैनानै मिन्थिबाय रोंबाय जेनेबा काति फोरबोआव बिदि सावो दिवालियाव सावखाया जोंनियाव दिवालियाव सावखाया जोंनिथिंबो बाथोन होयो होमबाबो उन्दैनिफ्राय माने सिगांफोर सावबोनाय ना थाब गारनो हायाखै आरो लासैनो गारगोन जोंना काति फोरबोआव ओरैबायदि समायना आयौ थांबार न' ओइ मा malah foto kelas itu. Arun lama tuh nafi nih. Saya kayak aku kuy tangan tuh bener kayak ang bawa korek. Tapi nana sih bener apa? Hei, wah bener ya. Lama nah ini roh. Betul-betul. Arai, padi kami dorsi alam ini sih. Ơi, magami. Sebenarnya hebat. Hah? Anda ada susu ada enggak? Kamian theo naयनो होननानै हिरिम्बा बाथौ थानसालि सफैखाबाय जोंहा नै लाना फैथारबाय आसोला जि मोजां साजायदों मासे गावदा गामिनि आगै ओइथि जेलाबो थादो हेलौ हाय सिगां फैदो जोंखौ गारबोनानै आं मोनथियामोन आरो ना बाजैया जि फैगोन होननानै जों गामियावल' नायनो होनना फैखादो गोसोदांखौ दोनखाबाय ओमफ्राय थिगानो दे सानैजों होनबा सानैजों गामसा गुसुं हाखादावरा दख'नाबो गानस्रायनो होआ सिदेलखौबो जिबियार जिलाला गानना फैदों साला फालतु गावबो बुस्थु गैया गामसा गुसुं गुसुं गाननानै खुलुमनायाव लेथ्रा नांलाजोबनाय दख'नाखौनो गानना फैदो थ' बिदिब्ला लोगोफोर थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय ओमफ्राय आसा खालामो उनफोरनि भिडिअखौबो बिदिनो नायबाय थागोन होननानै आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय लोगोफोर बाय बाय